बयखौबो बरायबाय आगैमोन बाबुमोन। दिनै बे ब्लगा जादों क'क्राझार मालदांपारा बाजार मोनाबिलि समनि जोबोद समायना। जोंहा मादैमोनहा मैगं फानदों, थाजा मैगं। जाय बिथांमोनहा क'क्राझार मालदांपाराखौ नुवाखै एसे नायनानै लादो। आङो मोनाबिलि समाव बेरायनायाव एसे खेबनाय सावगारि। जोबोद मोनाबिलियाव भिर जायो बाजारा। नायनानै लादो। गासिबो बौ बाजार होननानैबो बेखौ मोनथियो आरो ओरैनो मालदांपारा होननानैबो मोनथियो बे हाथाइखौ। दा बे मेन क'क्राझार टाउननि लामा जिङावनो जायो बे बाजारा। नायनानै ला नोंथाङा फ्रेस मैगं थाइगं बेहाय मोनो। एकदम गामिनिफ्राय लाबोनाय, गामि आरो थाजा। नोंथांमोना जाय बिथांमोनहा क'क्राझाराव बे मालदांपाराखौ नुवाखै बिथांमोनहा मोजाङै नायनानै ला। मोनाबिलिनि नुथाय नोंथांमोना नायनानै ला। जोबोद गारि मटर भिर जायो। बियो मेन हाइरड। बियो कारिगाव नेसनेल हाइवेनिफ्राय ओरैजा फैनाय क'क्राझार टाउनाव। नोंथांमोनहा कारिगावनिफ्राय फैयोबा 30 किल'मिटारसो जागोन। बेहायनो नोंथांमोना बे बौ बाजारखौ मोनगोन। जोबोद समायना जायगा, मोनाबिलि समाव बेरायनो जोबोद मोजां। मोनाबिलि जाबाय। आङो मोनाबिलि समाव बेरायनो थांनायाव भिडिअ रेकर्डिं खालामदों, जाहाथे जाय बिथांमोनहा मालदांपाराखौ नुवाखै एसेबाबो नायनानै गोजोनगोन। बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामदो। आंनि भिडिअखौ अननानै एसे सहाय जायो।